खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, सिमांनि दुनियायाव जों माब्लाबा माब्लाबा गावखौ गोबां खेब बायदिसिना जाथायफोरजों जुजिथाबनाय नुनो मोननाय जायो। बेयावनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन हाबाजों सोमोन्दो थानाय सिमांफोरा माबे ओंथिखौ फोरमायथिनाय जायो। सिमाङा सैथो जाब्लाबो जायाब्लाबो जों बेनि सोमोन्दै मिथिनो हांखुर जायो। दिनैनि इन्टारनेट जुगाव गोबां खायसे सुबुंफोरा गावबा गावनि खायसे सिमांफोरखौ मिथिनो थाखाय बैफोर सिमांनि ओंथिफोरखौ इन्टारनेटनि गेजेरजों सार्च खालामना नागिरनायखौ नुनो मोननाय जायो। बेखायनो जों दिनै नोंथांमोननो फोरमायथिनाय जागोनदि सिमाङाव गावखौ सोरजोंबा हाबा जानाय बा हाबाजों सोमोन्दो थानाय सिमाङा जोंनि जिउआव मा ओंथि लाबोनाय जायो। बेनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जुदि नोंथांमोना सोरबाफोर बर'नि रानि 2.0आव दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसेनो साबस्क्राइब बटनखौबो क्लिक खालामनायजों लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामलायब्लानो जाबाय। सिमाङाव गावखौ सोरजोंबा हाबा जानाय नुनाया सिमां सास्त्रनि बायदियै गुबुन गुबुन ओंथिखौ फोरमायथिनाय जायो। बेबायदि सिमाङा जिउआव गेदेर सोलायनाय, गोदान सोमोन्दो आरो गेदेर बिबान आरो खायसे लैखोनफोरनि महरखौ फोरमायथिनाय जायो। नाथाय माब्लाबा माब्लाबा फैबाय थानाय बाथा फेलें जानाय, गोसोखौ आस'खान्दा, गोजोननाय गैयै बेबादि समखौबो फोरमायथिनाय जायो होनना सिमां सास्त्रआव बुंथिनाय जायो। सिमाङाव गावखौ गुबुनजों जुलि जानाय नुनायनि खायसे मोजां इसारा। सेथियाव रंजा खुसि आरो गोदान लोगो। जेब्ला सिमाङाव रंजा खुसि गोदान सोमोन्दो खागोन अब्ला बेबायदि सिमाङा मायबा मोनसे मोजां खामानि जागायनाय, यानि मोजां लोगोजों सोमोन्दोखौ राफोद महर होनो हानायनि इसारा होननाबो बुंनाय जायो। नैथियाव गोसोनि साननायफोरा जाफुंनाय। जेब्ला सिमाङाव गावनि मोजां मोननाय लाइफ पार्टनारजों गावखौ जुलि जानाय नुयो अब्ला बेबादि सिमाङा थाबै गावनि जुलिनि खाफाल गेवनायखौ फोरमायथिनाय जायो। थामथियाव देरहासारनाय। सिमाङाव गावखौ गावनि जुलिनि बारातजों गावनि न'निफ्राय ओंखारबोनाय नुनायाबो थासारियाव मोजां लाभ खालामनो हानायनि मोजां इसारा होनना बुंनाय जायो। दानिया फै मिथिना लानि खायसे साबधान थानो गोनां इसारानि सोमोन्दै। सेथियाव बाथा आरो फेलें जानाय। गुबुननि हाबाखौ नुनाय यानि हाबाखौ थेर बेथेर सिलिंखार महराव नुनाय बेबादि सिमाङा जिउआव नोंथांनि खामानियाव हेंथा सोमजिनायनि इसारा जानो हागौ। नैथियाव गोजोननाय मोनै। जेब्ला सिमाङाव नोंथाङा सोरबा सुबुंजों जुलि जादों नाथाय नों बे सुबुंखौ मोजां मोनाखै यानि फसायनाय जायाखै अब्ला बेबायदि सिमाङा जिउआव जाबाय थानाय खायसे सोमोन्दोनि थासारियाव गोजोननाय गैयैखौ फोरमायथिनाय जायो होनना सिमां सास्त्रआव बुंनाय जायो। थामथियाव साबधान जानाय। बेबायदि सिमाङा नोंथांखौ फैबाय थानाय समाव रोंखा राखायै साबधानै थासारिखौ मोनदांना आगान होलांनाया मोजां होनना बुंथिनाय जायो। गमामायै बेबादि सिमांनि ओंथिया बर्तमाननि थासारिजों बा थासारिनि सायाव गोहोम गोग्लैनाय जायो। जेब्ला नों बे सिमांनि जुलियाव खुसि मोनदोंमोन अब्ला बेयो मोजां। जेब्ला नों सिमांनि बे जुलियाव गावखौ दुखु असान्ति बा गोसोखौ बोरैबा मोनदोंमोन अब्ला बेबादि सिमाङा साबधानै थानो थाखाय यानि सानै हयै मोजां खामानिखौ बारलांहोनो थाखाय फोरमायथिनाय जायो। जेब्ला सिमाङाव जुलिनि बारात नुयो अब्ला बेखौ मोजां इसारा होनना बुंनाय जायो। नोंथांमोना बे बारात सोदोबखौ बुजिदों जानो हागौ। बेखौ बर' रावजों मा बुङो बेखौ आं मोनथिस्लाबनाय जायाखै, अन्नानै नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय बेखौ बर' रावाव मा बुंनाय जायो। जेब्ला जों सिमाङाव जुलिनि बारात नुयो अब्ला बेबायदि सिमाङा समाजाव मान सन्मान आरो गोबां धोन सम्पथिफोरा जोंनि जिउआव फैनो नागिरनाय समखौ फोरमायथिनाय जायो होनना बुंनाय जायो। जेब्ला सिमाङाव समायना आइजोखौ हाबानि ड्रेसजों नुनाय जागोन अब्ला साननानै लानो हानाय जायोनो जे। जोंनि जिउआव मायबा मोनसे मोजां समा फैनो थांगासिनो। नोंथाङा मायबा मोनसे जाथायखौ लानानै असान्थि मोनखांदोंमोनब्ला बेबो थाबैनो खारस्रांगोन आरो फैबाय थानाय समाव मोजां लाबखौ मोननो हानाय जागोन। जेब्ला हाबा जाखांनाय आइजो एबा हौवा माहारिया गावखौ गुबुनजों जुलि जानाय नुयो, अब्ला बेबायदि सिमाङा जोंनि जिउनि खायसे जेंनाफोरखौ दिन्थिनाय जायो होनना स्वप्न शास्त्रआव बुंनाय जायो। बेबायदि सिमांजों नोंथाङा गावनि बिसि फिसायनि गेजेराव गोजोनलायनाय गैयै जाथायखौ मोन्दां मोननाय जायो होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथांमोनाबो बेबायदि सिमां नुगोन, अब्ला साबधान जानाया मोजां आरो जिउआव मोजां थासारिखौ लाबोनो थाखाय गोग्गो मेलेमजों साननाया गोनांथि। सिमाङाव जेब्ला जोंनि नखराव सोमोन्दो जानाय सुबुंनि जुलि जानाय नुगोन, अब्ला बेबायदि सिमाङा जोंनि साननाय हनाय आरो गोसोनि फोथायथिखौ बारायहोनायजों लोगोसे बे सिमाङा इयुनाव मोजां लामाखौ फोरमायथिनाय जायो होननाबो बुंनाय जायो। सिमाङाव जों गावनि जुलियानो जा बा गुबुननि जुलियानो जा गावखौ जेब्ला मोसानाय नुगोन, अब्ला बेबायदि सिमांखौ मोजां ओंथि फोरमायनाय जायो होनना बुंनाय जायो। बे सिमांनि ओंथिया बेखौनो मोन्दांहोनाय जायोनोदि भबिस्वआव नोंथाङा गोबां मोजां खौरांखौ मोननो हागोन। बेनिनो जेब्ला जों सिमाङाव गावनि बा सोरनिबा हाबाखौ आद्रा बा जाफुंसारै नुनाय जागोन, अब्ला बेबायदि सिमाङा जोंनि केरियार यानि जोंनि जिउनि लामायाव हेंथा सोमजिहोनाय जाथायखौ दिन्थिनाय जायो। बेनिनो गावखौ जेब्ला जुलिनि समायना रमायना जोंख्लाब माख्लाब सिजों गानफब जोमफबै जुलिनि थाखाय थियारि जानाय नुगोन, अब्ला बेबायदि सिमांखौ मोजां होनना बुंनाय जायो। बेखौ आं सिगाङावबो बुंबोखानाय जादों। बेनि गुबै ओंथिया जादों फैबाय थानाय फिउचारनि लाइफ लाइना जोबोर मोजाङै बारलांनायखौ दिन्थिनाय। बेबादिनो जों नुनाय गोबां सिमांफोरा जोंनि जिउनि फिसा गेदेर बा जोंनि लाइफआव जानो थांनाय खायसे जाथाय बा मोजां रादाब, बेफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जोंनो फोरमायथिखानाय जायोनो। बेखायनो जों सुबुं माहारिया बैफोर सिमांनि सोमोन्दै जोंनि जिउनि लाइफ लाइना माबोरै बारलांगोन बा दिन बाय दिन माबायदि जाथायफ्रा जागोन, बेनि सोमोन्दै मोन्दां हानाया गोनांथि। लोगोफोर, खायसे गोजाम भिडिअसफोरनि कमेन्ट बक्सआव गोबां आगैमोना बे कुइसनखौ सोंहरनाय जादोंमोन जे आब', सिमाङाव गावखौ हाबा जानाय नुब्ला मा जायो, फोरमायहर बेबादि। बे भिडिअखौ जों दिनै नोंथांमोननिसिम लाबोनाय जादों। जुदि भिडिअखौ नोंथांमोना इन्टारेस्ट मोनदों, अब्ला शेयार खालामलायबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम गोसो गोथारै नायजोबलांबाय, बिथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अन्नाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय।